हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिखि भुइयाया आसाम आइन एक्टखौ सिफायनानै हा दखल खालामदों। गासै 29 बिघा 9 लेसा रायजो राजा दुखुथियाफोरनि हाखौ हिमन्तनि बिसिया साबख'नानै लादों। सोरबा गोरिब साख्रि गैयै सेंग्राफ्रा लानायमोनब्ला बुंनांगौ बाथ्रा गैयामोन। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गुबुनखौ माफिया होननानै आथिङाव गुलि गावहोयो, नाथाय बे बेलायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिसिनि सायाव मा खालामगोन? गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिखि भुइयाया रायजो राजा आरो सोरखारनि आयेन बेरेखायै गासै 29 बिघा 9 लेसा हाखौ साबख'नानै लानायखौ आसाम प्रदेश कंग्रेस सेन्ट्रेल कमिटिया आसामनि 33 जिल्लानि गेजेराव मोननै हाबाफारि लानानै धरना होनायजों लोगोसे गोसोखां बिलाइ गथायनाय हाबाफारि लाबोबाय थादों। दिनैबो चिरां जिल्लानि काजलगावआव जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव हज्रि खावनायजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिखि भुइयानि सायाव गोख्रों आयेननि राहा लानो थाखाय धरना लानाय जादों। बे बेलायावनो गर्जन मुसाहारि बिथाङा गोख्रों सोंखारिनायजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों गोजौनि बिबुंथिखौ लाखिदों। जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौहाय लानो गोनां जादों आरो लाथारनांगौ जादों, खारन दिनैहाय आसामाव गासै 33टा जिल्लाफोर दङ। बे 33टा जिल्लायाव कंग्रेसआ एपीसीसी आसाम प्रदेश कंग्रेसआ भुपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव बिथांनि निर्देश मथे जों ओरैबायदि लादों जे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै बे हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिखि भुइयाया आरबीएस रियेल्टर प्राइवेट लिमिटेड होननाय मोनसे फार्म खुलिनानै सरकारनि हाखौ 29 बिघा 9 लेसा हाखौ एखे आसाम आयेन एक्टनि नियमफोरखौहाय सिफायजोबनानै गावनि खालामनानै लानाया बिराद गिदिर मोनसे अननाय जादों। सोरबा गरिब दुखिया, सोरबा हा गैजायै मानसिया लानायमोनब्ला आलदा खोथा, सोरबा सेंग्रा लाइमोनबा साख्रि गैयै बाख्रि गैयै आनएमप्लयमेन्ट लानायमोनबा आलदा खोथा। नङा, बियो रावबो नङा। इटु कोनेयाव नहय, इट इज नन आदार देन हिमन्त बिश्व शर्मा हिज वाइफ रिनिखि भुइयायानो नैबे बे हानि दालाल बायदि दिनै आसामनि आयेन कानुनखौ सिफायजोबनानै लादों। दा बेखायनो जोङो मा कंग्रेसआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोननै हाबाफारि लादों। मोनसेया जाहैबाय प्रेस मिट आरो मोनसेया मेम'रेन्डामखौ जोङो धरना होनानै हैनाय। दा बाहाय खोब दुखुनांथाव, दिनै नोंथाङा नाय बे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै प्रग्राम लायोबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो खमावबो 30,000 स्पेन्ड खालामगासिनो दङ। अब्ला बेनि थाखाय रिनिखि भुइया बिथांनि हा दालालनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया दिनै रायजो राजानि हाखौ गभर्नमेन्ट हाखौ थगायनानै लानायनि थाखायनो जे आसामनि गरिब दुखियाफ्रा नै अट'जों फैदों, सोरबा टेम्पलजों फैदों, सोरबा साइकेलजों फैदों, सोरबा मटर साइकेलजों, आरो जोंना आलासि बिथाङा ওদালগুৰিত পৰা আহিছে তেখেত ডাঙৰীয়াই, তেখেত গাড়ী খৰচা হাবি জাবি কৰিছা। এই গতিকে আজিৰ দিনত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ পৰিবাৰৰ ভুল কামৰ কাৰণে, ভূমি কেলেংকাৰীৰ কাৰণে কমেও 9 লাখ 10 লাখ পইচা এনে পানীত গৈ আছে। दा बेखायनो जोङो बुंनो लुबैदों रायजो राजाफ्रा साननाया मोजां। दिनै हिमन्त बिश्व शर्माया मालायखौबा ड्राग्स माफिया, उमुक माफिया, हिन्जाव माफिया, अफिस आदालतनि माफिया होननानै हान्थुनि गाहायाव गावो। बिथाङा दिनै गावनि बिसिखौ गावगोन नामा? बिथाङा दिनै गावनि बिसिखौ जेलाव हरगोन नामा? बिथाङा दिनै गावनि फिसालाखौ जेलाव हरगोन नामा? बे खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बेबायदि हाबाया सोरबा सिखाव दाखायत गाज्रि मानसिफ्रा मावब्ला आलदा खोथा, हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि बिसियानो मावनाया खोब आसामनि थाखाय बिराद लाजिनांथाव आरो बेबायदि जारिमिनाव जाफेराखैमोन।